जानुवारि दाननि फैगौ 20, 21, 22 आरो 23 अक्ट'आव सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि सनाथि मायथाइ फोरबोखौ गहपुरनि जोहोलाव फोथार दैमालुआव खुंनो थाखाय थाम-थिम खालामनाय जादों। हाबाफारियाव गाहायै आसामनि गाहाय मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो अरुणाचलनि गाहाय मन्थ्रि प्रेमा खान्डु बिथांमोना आलासि महरै बाहागो लाफैगोन होननानै दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिफ्राय मिथिहोदों। लोगोसे बानजाय आफादनि मावनाय दांनायफोरखौ नायगिदिंनानै जाफुंसारनायखौ फोरमायथिदों आफादनि आफादगिरि असिनि स्वर्गियारि बिथाङा। दिनै बे दैमालु फोथाराव माबोरै जागोन बाजिदि मायथाइया बे मायथाइनि सोमोन्दै जोङो रिपर्ट लानायनि उनाव जों दा दुब्लियाव मा मावदों मा मावाखै गासैबो जोङो एसे नजर होनानै दङ। बेखायनो जों सानदों फैगौ जिथु 20, 21, 22, 23 मायथाइयाव अक्ट' जानुवारिनि 2025 मायथाइयाव जिथु अधिवेशन जागोन बे अधिवेशननि जिथु गाजा गोमजा जों नुनानै गोजोननाय मोनदों आरो आसा फारिदों दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि सिङाव थानाय गंफ्रोमबो जिल्लानिफ्राय जोङो खमैबो 20 निफ्राय 25,000 मानसि जानायनि थाखाय जोङो मोनसे आसा फारिदों आरो जों खावलायनो थाबाय दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि सिङाव जिल्ला आफादनिफ्राय नखरफ्रोमबो सासे सुबुङा फैनानै बेयाव बे आफादाव फैनांगौ आरो बेखौ जों खावलायनो थादों। आरो लोगोसे बै ओनसोलनि उखावि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय गंफ्रोमबो प्राइमारि आन्सलिक बाबामोना फैनानै बेयाव हेफाजाब होनायनि गेजेरजों जाहाथे बे फैगौ मा बुंदों गल्डेन जुबली जौगाखांनायाव जाहाथे हेफाजाब होयो बेनि थाखाय जों खावलायनो थाबाय। पूर्ण ब्रह्म इसोरनि खाथियाव खावलायबाय जाहाथे बियो गाजा गोमजायै बियो मोजां मथेनो जाफुङो। हाबाफारियाव आलासिखौ जोङो असमनि मुख्यमन्त्री डक्टर हेमन्त बिश्व शर्मा, लोगोसे अरुणाचल प्रदेशनि प्रेमा खान्डु आरो लोगोसे जोंनि आसामनि केबिनेट मन्त्रि उर्खावग्रा ब्रह्म, बिश्वजित दैमारी, लोगोसे बिटिआरनि CM प्रमद बर' सारखौ आरो लोगोसे जोंनि माहारियारि आफाद बर' साहित्य सभानि मानगोनां आफादगिरि नेहाथारि, असम साहित्य सभानिबो मानगोनां आफादगिरि नेहाथारि थागोन। लोगोसे MCL बाबामोना आरो गासैबो जोंनि जिथु फारियै बे बानजा आफादनि आरो दुलाराय ब्रह्म धर्म हांख्रायनायजों गासैबो एरिफोरखौ जों आलासि लिंनाय जादों आरो बे आलासिफोरा गासैबो फैगोन होननानै मोनसे रादाय होदों। बेखायनो जोङो बे बाबामोनखौबो आलासि हिसाबै खावलायनो थारो। आচ্ছা गल्डेन जुबलिनि जिथु खामानि मावनाय हाबाफारिफ्रा सोलिगासिनो दं दा बेसेबांसिम आवगायखो? खुलुमबाय नोंथांमोन मिडियानिसिम जे दिनै बे गोथार सानाव गोथार बेलासे समाव रायजो राजा साफ्रोमबोनिसिम जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जानानै आरो बानजाय आफादनि जानानै आरो बे गहपुर हालामनि दैदेनगिरि गोबां दङ। दिनै जों बयखौबो जोंनि धोरोम सिबिसुलि रायजो राजा साफ्रोमनिसिमबो गोदान बोसोरजों लोगोसे फैबाय थानाय मागि दमासिनि खुलुमनाय सिबिनाय बावहरग्रोनाय जाबाय। दिनै जोंहा दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि मावफुं मेल दङमोन। बे मावफुं मेलजों लोगोसे बानजाय आफादनि गोबां गेदेमा दैदेनगिरि बिथांमोन दङमोन आरो बे सुजुगखौनो लानानै जोंनि गल्डेन जुबिली अर्थात दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि सनाथि मायथाइ फोरबो खुंथाय जागोन बे थावनियाव जोङो नायदिंफैदों दुलाराय ब्रह्म धोरोम जानानै। आं फतेन्द्र बसुमतारी नेहाथारि जाहा जगत चन्द्र ब्रह्म दङ, आफादगिरिबो दङमोन, लोगोआव गोबां दैदेनगिरि आरो बानजाय आफादनि मावफुं आफादगिरि बिरेन बाबा दङ, नेहाथारि भद्रेश्वर बाबा आरो बायदि बायदि बिबानाव थानाय मानगोनां बिथांमोन। दा बेखिनियाव नोंथांनि सोंनाय जे बेसे आवगायखो गमामायैनो गोबां आवगायबाय। जोंहा दिनै 3 जानुवारि आरो जोंनि हाबाफारिया दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जिबा जोङो खुंनो लादों सनाथि मायथाइ बियो जाहैबाय 20, 21, 22, 23 बे बोहैथि दाननिनो सानब्रैनि हाबाफारिजों खोब गाजा गोमजायै खुंनाय जागोन। बेवहाय गोबां जोंनि भक्त आइमोन आफामोना बाहागो लाफैगोन। गोबां जोंहा 19टा जिल्ला दङ। बे 19टा जिल्लानि मोनफ्रोमबो
न'खरनिफ्राय जोङो सानै सानै हांख्रायदों बे हिसाबै गोबां जोंहा लाख जोंनि भक्त फैगोन होननानै जोङो आसा खालामदों जोङो फोसावगासिनो दङ जों आसा खालामदों माने गाजा गोमजायै जोंनि बे सनाथि मायथाइ फोरबोआ जाफुंलांगोन।